देख दाथ' बिटिआर इलेक्शना खाथिनिफ्राय खाथि सफैबाय नालाय दा बयबो गावबा गाव दलखौ एसे मोजाङै शक्तिशालि खालामनो थाखाय जाय जेरै रोंगौ एरै खामानिखौ मावगासिनो दं। दा जोंनाबो पर्बतजरा मण्डला पर्बतजरा एमसिएलए समस्तियाव थांनाय 2019नि इलेक्शनाव 20नि इलेक्शनावहाय केन्डिडेट होनो हायाखैमोन बेवहाय माने बिजेपिनि शक्तिया सेरखम गैयामोन बेनिफ्राय आंबो टकन बिपिएफआवसो दंमोन ओमफ्राय आंबो बिजेपिआव हाबनायनि उनावहाय लासै लासै ओरैबायदि पजिशनाव जोंहा सफैबाय दा जोङो माने बेवहाय केन्डिडेट होनायल' नङा जाने देरहानाय पजिशनसिम लांनो थाखाय जोंनि दला दा बेखिनि माने गोहोखौ मोनबाय आरो जेरखम जोंना बावैसो जेनाखि मेम्बारशिप ड्राइभ खालामनाय जादोंमोन बे मेम्बारशिप ड्राइभ खालामनायाव जोंना पर्बतजरा मण्डलावनो 23,000 मेम्बारशिप जोंहा ड्राइभ खालामनाय जादों आरोखि 23,000 मेम्बारशिप माने मा जोंनि आखायाव दा 23,000 जोंजों भटार दं मोनफा मोननै एदिक उदिक जानाया बे आलादा खोथा गतिके बे फारसे नायनानै जों बेखौ स्पष्ट बुंनो हायो जे जोंना खुब शक्तिशालि भाबै जों बानायनो हाबाय दिनैहाय जेनाखि 364 दिनैहाय गोदानै जगदान जादों बेनि भितराव माखासे इउपिपिएलनि दं माखासे बिपिएफनिफ्राय जाय माने रिजाइन होनानै फैनाय बिथांमोन दं दाथ' आरो जेरखम जोंना बिजेपिनिफ्रायबो इउपिपिएलआव जगदान जादों बिजेपिनिफ्रायबो बिपिएफआव एसे एनै थाङाखै नङा थांदों इलेक्शन खाथियावथ' बिदि थांलाय फैलाया जाबाय थागोन दा मोजां मोनदों जे खुब एसे गोरों सानसुमै व्यक्तिफ्रानो दिनैहाय जइन जादों जेन'बा दाखालिसो सेन्ट्रेल बिएसइउनि सेक्रेटारि बिरखोदाव नार्जारि बिथाङा जइन जादों बेहाय जों खुब मोजां मोनदों दिनैबो बिथाङा स्पिच लाखिदों आं बिथांनि स्पिचखौ दिनैसो प्रथम खोनादों दा खुब मोजां मोनदों आरोखि गतिके बिथांमोन बादि सानसुमै बा साननो हनो गोरों व्यक्तिफ्रा दा जोंनि दलाव हाबफैबाय डेफिनेटलि जोंनि दलनिफ्राय जायखि केन्डिडेट जाया मानो देरहागोन होननानै आं मिजिंथियो